खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 सेप्तेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा दिनैनि सानाव मानिबा जाहोननि थाखाय गोसोखौ अशान्ति मोनबाय थानो हागौ। बृष राशि। माबाफोर गाहाम खामानि मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारनो हागौ। मोजां सान। मिथुन राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गावनि खहा खालामना लानो हागौ। कर्कट राशि। दिनैनि सानाव नोंथाङा गावनि लुबैनायखौ मोनना जोबोर खुसि जानो हागौ। खुसिनि सान। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो माबाफोर नाजानाय दंब्ला जाफुंनो हागौ। मोजां सान। कन्या राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव गुलुं गुजुं सोमजिनो हागौ। सांग्राङै मावनाया गाहाम। तुला राशि। नोंथाङा गारि मटरजों हान्थियोब्ला बहाबाफोर सोगदावनो हागौ। सांग्राङै हान्थिनाया गाहाम। बृष राशि। नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायनानै अनलायनाया बांगोन। मोजां सान। धनु राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायनाय दंब्ला जोबस्रांनो हागौ। मोजां सान। मकर राशि। नोंथाङा मानिबा जाहोननि थाखाय गोबां जिंगायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोखौ हमथानाया मोजां। कुम्भ राशि। नोंथांनि हाबाफोराव सोरबा सासेया बेरेखा होनो हागौ। हाबाफोरखौ सानै हयै मावनाया मोजां। आरो मीन राशि। गोबाव समनिफ्राय खोख्लैसोना दोननाय बिजाबखौ नोंथाङा दिनै बोलाफिननांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।